खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखर फोसाबना लानायनि गोथार सान, नखराव माइनाव फैगोन, बिमा बिफा बयबो गोजोनै थानो हागोन। वृष राशि मुवा बेसाद गोमानो हागौ, लामा हान्थियोब्ला सांग्राङै थानांगोन, खैफोदा उन उन गिदिंफागोन। मिथुन राशि रांखावरि बाहायनायाव सांग्रां थानांगोन, खहा गोनां सान, सानै हयै मुवा बेसादफोरखौ बायोब्ला गाहाम। कर्कट राशि बिबान जौगानो हागौ, खामानियाव मुखुब जाना थानांगोन, सावस्रिखौ जोथोन लानाया गोनां। सिंह राशि अहंकार सानस्रिया जायगा लागोन, गुबुनखौ दुखु होफ्लांगोन, रागाखौ दबथायनाया गाहाम, नङाब्ला खहा जानो हागौ। कन्या राशि साना खैफोद गोनां, नाजानाया फैमाल थांगोन, साना दुखुजों बारलांगोन। तुला राशि आखायाव रां फैगोन, नखराव गोजोननि बार बारगोन, मोजां जाग्रा आदार जानो हागोन। वृश्चिक राशि सोलोंथाइ लानायाव जाफुंसारगोन, गेदेरथार आनजादाव उथ्रिसारनो हागोन, बोर मोनगोन। धनु राशि फिसाखौ लानानै बिमानि मेगनाव मोदै बोहैगोन, हालाय हाफाय जागोन, गुबुननियाव मदद नागिरबायगोन। मकर राशि सुथुर बांगोन, दान्थे बिदान्थे जानो हागौ, बाथ्रा बुंनायाव सांग्रां थानांगोन। कुम्भ राशि मोननांगौ रांखौ मोननो हागोन, गुबुनखौ मदद खालामगोन, बयनिबो अननाय मोनगोन। मीन राशि रां जामनो हागौ, देहानि जेंना नुजाथिनो हागौ, फाहामथाय लानो गुबुन जायगायाव थांनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सोलोंथाइ जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथाइनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाइ लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।